এইখন প্ৰতিবেদনটো দিবই নোৱাৰে সেইখন প্ৰতিবেদন দিলেতো অসমত এটা ৰক্তাক্ত সংঘাত হয় সেইটো হ'ব লাষ্ট ষ্টেজ 6 জনগোষ্ঠী এসটি স্ট্যাটাস পাবলৈ কাৰণে আন্দোলন কৰি আছে প্ৰতিবাদ কৰি আছে আৰু তাৰ এগেইনষ্টত আমি একমাত্ৰ এটা কথা কৈ আহি আছো আমি কিতেও হবলৈ নিদু সিধা কথা মনত আছে না নাই উদয়াচলৰ কথা কোনোবাক আৰু কাকবাক যদি এসটিকৰণ দিয়াৰ বাবে চৰকাৰে যদি সিদ্ধান্ত লোৱা আমি দেখিবলৈ পাওঁ আমি যদি গম পাওঁ তাৰ আগতে যিমানখিনি অৰিজিনাল ট্ৰাইবেল ভাই ককাই আছে এই অসমত আমাৰ ট্ৰাইবেল অৰিজিনাল ট্ৰাইবেল জাতিৰ কাৰণে সেপাৰেট ষ্টেট গঠন কৰি দিবা লাগিব সিধা কথা প্ৰতিবেদনখন দিয়াৰ দিনাখনেতো অসমত ৰক্তাক্ত সংঘাত হৈ যাব পোৱা নোপোৱাৰ মাজত কিন্তু আজি আমি এটা বছৰ চেষ্টা কৰি কৰি মৰাণ সকলৰ ক্ষেত্ৰত মানিলে মটক সকলৰ ক্ষেত্ৰত মানিলে সুতিয়া সকলৰ ক্ষেত্ৰত 70% তেওঁলোকে মানিছে অবিভক্ত গোৱালপাৰা জিলাৰ কোচ ৰাজবংশী সকলৰ ক্ষেত্ৰত মানিছে আদিবাসীৰ কিছু কমিউনিটিৰ ক্ষেত্ৰত বৰ্তমানৰ জনজাতীয় লোকসকলে মানিছে 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ যেতিয়া আমি কৰিম এনেকুৱা এটা প্ৰতিবেদন দিব লাগিব যত কোনো বৰ্তমানৰ জনজাতীয় সংঘই তাৰ বিৰুদ্ধে ষ্টেটমেন্ট দিব খুলুমবাই लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय जों दिनै बयबो मिथिगौ जे मोनद' हारिया एसटी स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामदों प्रटेस्ट खालामदों आरो बे मोनद' हारिनि एसटी स्टेटास मोननो थाखाय डिमान्ड खालामनायनि हेंथा जोंनि गासै अरिजिनेल ट्राइबेल हारिनि सुबुंफोराबो गसंथानानै प्रटेस्ट खालामनायनि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बे मोनद' हारिनि एसटी डिमान्डनि हेंथा जों जेब्लायबो गसंथानानै बाथ्रा बुंलांखानांगोन आरो जों मालाबाबो जानो होनो हानाय नङा आरो बे एसटी स्टेटासखौ डिमान्ड खालामनानै मोननाय बुस्थु नङा बे बाथ्राखौ जों बयबो मिथिना लानाया मोजां दा दिनै बे मोनद' हारिनि एसटी स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाया जों ट्राइबेल हारिनि थाखाय बेसेबांदि मोनसे गिख्रंथाव मोनसे सिचुएशन जानानै फैदों ठीक बेफोरबायदिनो थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रीमेंटनि हेडिं लाइनाव लिरनाय जा मोनसे negotiations were held with Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam जेराव जों बेखौ मोनदांथिदों जे जोंनि बर' हारिया कम्प्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युशन महरै बे आसाम स्टेटआव थानाय दानानै दोनजानाय जाखिनि मेप बाउन्डारिफोर बै आसाम स्टेटनि मेप बाउन्डारिफोरखौ जों जेबो खहा खालामालासिनो जेबो नष्ट खालामालासिनो बे आसाम स्टेटनि सिङावनो जोङो मिलिजुलि गोरोबलायनानै रायजो जानानै थानोसै मिलिजुलि जों थानोसै होननाय बाथ्राखौ बेवहाय जों बेरखांनाय नुनो मोनदों दिनै मोनद' हारिनि एसटी डिमान्ड खालामनाया जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा थिक बेफोरबायदिनो बिटिआर एग्रीमेंटनि एमओएसनि हेडिं लाइनाव लिरनाय कम्प्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्रायाबो जोंनि माहारिनि थाखाय स्पेशली जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनै मोनद' हारिनि एसटी स्टेटास डिमान्डखौ लानानै जों बयबो गसंनानै बाथ्रा बुंलांनांगोन जों जेब्लायबो प्रटेस्ट खालामलांनांगोन बिसोरनि हेंथा थिक बेफोरबायदिनो बे मोनद' हारिनि एसटी डिमान्डखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरनिफ्राय गोबां माखासे लिडार्सफोरा गेदेर गेदेर बाथ्रा बुंफैदों जोंबो मोजां मोनदों जोंबो वेलकाम खालामदों नाथाय जोंनि बर' हारिनि बै साथाम साब्रैसो लिमिटेड गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा थांनाय माखासे समाव बीजेपी पलिटिकल पार्टीनि पलिटिकल सिस्टेमनि इएसमेन जानानै ललिपप जानानै गावबा गावनि खुगाखौ बोबा खालामनानै लादोंमोन आरो जेब्ला समाव बिसोरो बीजेपी पलिटिकल पार्टीनि इएसमेन जानानै दंमोन ललिपप जानानै दंमोन बै समाव बै जोंनि बर' हारिनि साथाम साब्रैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव गुबुंले बारहावा सोमजिनायखौ नुबाबो नुयै बायदि जानानै दंमोन आरो जाय समाव बिसोर गसंथानानै बाथ्रा बुंफैनांगौमोन माहारिनि थाखाय बै समाव बिसोर गसंथानानै बाथ्रा बुंफैयाखैमोन दिनै माहारिनि थाखाय बाथ्रा बुंनायनि सिगां बिसोर हाजार बार सानग्रोदोंमोन हाजार बार सानखांनायनि उनावहायसो बिसोरो गुरै रावजों माखासे बाथ्राफोरखौ दानस्लें ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों माखासे फेसबुक स्टेटासनि गेजेरजों बाथ्रा बुंनानै फोसावनायखौ जों नुदोंमोन बेबो बाबांसिनै दिनै जों मोनसे बाथ्राखौ रायखांनांगोन थांनाय बीटीसी बिसायख'थिनि माखासे पलिटिकल क्रेडिटखौ लानो थाखाय बीजेपी पलिटिकल पार्टीयाबो जोंनि बीटीसी ओनसोलाव गावबा गावनि पलिटिकल सार्थनि थाखाय खामानि मावफैदोंमोन प्रग्राम खालामफैदोंमोन आरो जों नुदोंमोन
बीजेपी पार्टीनि माखासे पलिटिकल कनफारेन्सनि गेजेरजों बीजेपी पार्टीनि पलिटिकल प्रग्रामनि जौस्राङाव बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिराम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा खालामनानै जौस्राङाव बड'फानि मुसुखाखौ बहायनानै पलिटिकेलि डायलग मारिनाय पलिटिकेलि केम्पिं खालामलांनाय बे माखासे नुथायखौ नुनानै जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बै माहारियारि आफादफोरनि गोख्रों गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफ्रा फंसेबो गोख्रों रावजों स्टेन्ड जानानै बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनाखै। नाथाय जेब्ला जों दिनै बाथ्रा बुंनो थाङो जाय जोंनि बर'नि बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा बीजेपी पलिटिकल पार्टीनि पलिटिकल सिस्टेमनि इएस मेन जानानै दंमोन ललिपप जानानै दंमोन बिसोरो दिनै बीजेपी पलिटिकल पार्टीनि पलिटिकल सिस्टेमजों जोगार जाखांनायनि उनावहाय दिनै बिसोरो खिथेर होखारनो महरैसो दिनै माहारिनि माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय बायदि जों दिनै नुहुरो। दिनै माहारिनि गेदेर गेदेर बाथ्रा बुंदों जों जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय बै माखासे साथाम साब्रैसो लिमिटेड लिडार्सफोरा आरोबाव फिन माहारिनि नंगुबै बाथ्रा बुङै बुङै गावबा गावनि माखासे आन्दोआव क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायखौबो जों दिनै गोथौ गोसोजों साननो थाङोब्ला हमदां हरनो हायो। दा जियानो जादोला दिनै मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनो थांनायनि एगेन्स्टआव जोंथ' गसंथागोनानो 100% सियर आरो जों मालाबाबो जानो होआ। दिनै जाय मोनद' हारिया एसटि स्टेटास मोननो थाखाय दिनै आन्दोलन खालामदों प्रटेस्ट खालामदों बै मोनद' हारिनिफ्रायनो ओरैबायदि मोननै हारि दं जाय हारिया जोंनि बिटिसि ओनसोलनि सिङाव दङ बिटिआर ओनसोलनि सिङाव दङ बे मोननै हारिनो एसटि स्टेटास डिमान्ड खालामनायाव हेफाजाब होगोन होननानै जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय जेसेबांखिनि ओनसोलारि पलिटिकेल हान्जाफोर दङ आरो जेसेबांखिनि जों मिथिनायाव माहारियारि आफादफोरनि गोख्रों गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफोर दङ सिरि सिखावै माखासे प्लेन पलिसिनि गेजेरजों हेफाजाब होगोननि बाथ्राखौ बुंलांनाय जों दिनै फोरमान मोनजोबदों। नाथाय मोनसे बाथ्रा बुंदों जे बे मोननै हारिनो एसटि होनायाव एसटि होनो थाङोब्ला थाखानाय एक्जिस्टिं जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि मोनथायफोर दङ जेबो खहा जानो मोना। बे मा जाखो दिनै जाय हारिनो एसटि होनो थांगोन बै हारिया जुदि थारैनो एसटि मोनमारोब्ला बे थाखानाय अरिजिनल एसटिआ खहा जाया होननानै दिनै सोर गेरेन्टि लागोन आरो सोर बुंदों खहा जाया होननानै बिसोरो एसटि स्टेटास मोननाय लोगो लोगोनो जों जेरै दा जिखिनि मोनथायाव दङ जोंनि मोनथायनि बिसोरबो 100% बाहागोनि मोनथायखौ मोनगोन। अब्ला दिनै साफ्रोमबो बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरा एसे नङा एसे गोरोन्थि मावलांजोबदों खिन्थु नाथाय दिनै सासे सोरबा सासेखौ मेजरलि दायनिगिरि खालामनो नाजानाय जा मोनसे पलिटिकेल प्लेन पलिसि बेखौ जों नुगासिनो दङ। दिनै जों नुबाय नुजोबबाय मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टी आरो मोनफ्रोम पलिटिकेल पार्टीनि लिडार्सफोरा गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानायजों लोगोसे गावबा गाव पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें खालामनो थांखि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनाय गोबां रोखोमनि गोबां खोथा होनाय जों नुनो मोनो। नाथाय बेराफारसेथिं जोंहाथ' मोनसे माहारि दं आरो बे माहारिखौ दैदेनलांनो थाखाय गाइड होलांनो थाखाय माहारिनि गाज्रि आबहावाफोरखौ माहारिनि अलखदनि समाव गसंथानानै प्रटेस्ट खालामनो थाखाय रैखा खालामनो थाखाय गोबां माहारियारि आफादफोर दङ। बै माहारियारि आफादफोरजों लोगोसे जोंनि हारिनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बिनि एगेन्स्टआव गसंथानानै जोङो बाथ्रा बुंलांनांगोन जोङो हेंथा होलांनांगोन। जों रायजो राजानिफ्राय सोरबा पलिटिकेल लिडारा सोरनिबा पलिटिकेल पार्टीया मालाबाबो देरसिन जानो हाया। रायजोआनो राजा। आंनि बुंलांनाय माबाफोर बाथ्राफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।